Boy. Này. Ơi, à. बैसागो बोथोरनि दानसे न'खरनि बाथौ दुमनायाव रंजानायनि नुथाय न'खरनि बाथौ दुमनायाव जोबखांनायनि उनाव दानसे रंजानाय गायकखौ मोजाङैनो मोनदो दे नोंसोरोबो थरखा थाबा हामबायमोन ना मानो दाना जेरै जेरै दे नोंबो मोसा दे बादसा ओइ बादसा थांनाय मोसानाय भिडिअ लादों दे दोन दे मावरिया मोसा दे मावरिया एसे फैब वाह गेजेराव थां बादसा नुनाय नङा ओइ बादसा ओइ बादसा नोंबो थांनाय दे थांनाय Ini rangga paling deh bayi libat. Oi, mairung cik kasih labu yuk. Kali yang kasih labu. Jol deh. Kali kuburkan silabu. Oh.